दिनै न'आव थांनो नागिरदों जों थांनोसै दिनै लास्ट नै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनायखौ सानफ्रोमनि बायदि दिनैबो जासिहरबाय आं गोबावनि भिडिअखौ दिनैसो होनो हादों एडिट खालामनाय माबानाय आंना एसे प्रब्लेमानो जाबाय थायो होननाय बायदि नोंथांमोननि सिगाङाव प्रब्लेमनि थाखाय आं दिनैसो भिडिअखौ होनो हाबाय बेखौ खालामना दोनबाय नालाय आं दिनैसो एडिट खालामनाबो होलायबाय थांनो ओंखारथ'बाय जोंहा थिंसे लांफानो नायदो थ' माव बायदोंमोन नोङो बाय फाइनेलि जों फैनो ओंखारथारबाय रेडि जाजोब्बाय ओमफ्राय जों फैनो गोनांनि बाजै आयं बाय काका जि दं गासिबो जमा जाजोब्बाय बयखौबो माथो होस्रांबाय होनानै जों फैथ्रबाय गारिसे गासिबो दोननो फैथ्रबाय नै ओंखारथ'नाया जाबाय आं गगा मोननानै माथो एसे गाज्रि जादों एडिट खालामनायाव खाग्राया लायनि खाग्राया थाथ्र' iya sari din dini oh न'निफ्राय ओंखारनानै नै गारि माने टेम्पो गाखोनो जों मेन लामायाव थांगासिनो आरो गोबावनि भिडिअखौ आं दिनैसो होनायनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ दिखांना दोनबाय नालाय आं फैखालिनि भिडिअखौ होनो मार गोसो जाना दंखायो ओमफ्राय आङो दा सोलाबनायखाय आं होबाय भिडिअखौ एडिट खालामनानै दिनैसो होबाय खिन्थु आं न'आव फैनाय बेसेबा गोबाव जाबाय आरो न'आव फैनानै न'नि भिडिअबो होलायलांबाय आं थेवबो भिडिअखौ होआखैमोन आरो भिडिअ आंनि मेम'रियावसो थादोंमोन मेम'रिया आंनि एसे गोमाना थादोंमोन गोमानानै आं मिया दाखालिसो मोननानै भिडिअखौ एडिट खालामफिनबाय दासो होनो हाबाय आरो खनसे निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आं भिडिअखौ थेवबो होनो होननानै सानबाय फैखालिनि भिडिअखौ आं होनो मार गोसो आरोना ओमफ्राय दिनै होथारबाय फाइनेलि नोंथांमोना नायदो आरो गाज्रि मोननाङा बयबो डेलि भ्लगाव बयबो सानफ्रोमबो मा मावदों मावा खोन्थिलाङो आंबो मिथियो ओमफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरोबाव खनसे माने डेलि भ्लग होनो हायाबाबो आङो जाखायो खायसे एसे उसुबिदानि थाखाय बिदिनो मालाबानि भिडिअखौ मालाबा होनो गोनां जायो आं खोन्थाखादोआनो न'आव मालाबानो फैदो होननानै फैबाबो आङो दाहाय भिडिअखौ दिखांना दोनबाय नालाय होनो गोसोथार जादोंमोन जायनि थाखाय आं दिनै होबाय आरो मेम'रिखौबो आं दाखालिसो मोनबाय नालाय आं दा होफिनबाय निमाहा बिलायबाय बारे निमाहा बिबाय लोगोफोर ini sopajiku apa ya sih? Ini sedih banget udah tadi pas. Mantap kagak mana? Itu lebih mana tuh? Ini lo kayak bila? Lagi mas? Kalau tenang bila ada itu. Masa mana? Langsung aja deh.
बेयो जोंनि सरस्वती मन्दिर जोंनि गामिनि जोंनि इखिनि सुबुरिनि सरस्वती फुजायाव फुजा गेदेर फाथियो सरस्वती फुजा जों गारि फैबाय गारियाव गाखोबाय जों इनिफ्राय थिंसे टेम्पुजों थांनांगौ थिंनिफ्रायसो जों बासजों फैगोन गुवाहाटीहालागै ओमफ्राय नै गाखोबाय आरो गारियाव इसोर मिउजिक दामबाय थानायनि थाखाय आं माथोखौ दानना होनांगौ जाबाय माने कपिराइटनि थाखाय आङो इसोरनि मिउजिकखौ बन्द खालामनानै आं भइसखौनो रेकर्ड खालामबाय नै टाटा बाय बाय होथरबाय गासैखौबो नै इखिनि टाइमाव एसे बयबो इमोसनेल जाखायो गाबो दुखु जायो नै थिंनिफ्राय जों नै गुवाहाटीनि बासाव गाखोनानै आं इखिनियाव भिडिअ एसे खालामनाय उनाव आरो भिडिअ खालामनाय जायासै आं एसे खर'आ गारियाव गाखोबा बोरैबा मोनो नोंथांमोननो सिगांनि भिडिअनो खोन्थाखादो बाय बाय गोबावनि भिडिअ जोंनो थिंनि खनसे थेवबो बाय बाय होबाय।